보다폰 지오 심리 넷팩 바이디 농아쇼나 아니는 그 끝이 나야 Paracetamol tablet baidi nोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो Paracetamol tablet baidi नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड सेकेन्ड घरिनि खाथा खारनाय बादि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया हाखराव गब्रनाय बायदि नोंनि महराव गब्रबायालाय थब्र थब्र मोसौ बोराया हाखराव गब्रनाय बायदि नोंनि महराव गब्रबायालाय थब्र थब्र गोसोखाङो नोंखौ सना गानजो बेलथाय बेलथाय आइसिं फागोला बायदि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अख्रां बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि